खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय 30 अक्ट'बराव आसामनि मोनबा बियाबाव जानानै थांनाय उफ्रा बिसायख'थियाव गोदानै साबा एमएलए देरहानो हानाय बिथांमोना दिनै समायखिरा लाबाय। मख'नो गोनांदि इउपिपिएलनि जानानै देरहासार जालांनो हानाय 28 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जिरन बसुमतारी आरो 52 नं गसाइगाव बियाबनि एमएलए जलेन दैमारी बिथांमोना दिनै गावनि बिमा रावजोंनो समायखिराखौ लायो। समायखिरा लानाय बे हाबाफारिया सानजौफुनि 11 रिंगानिफ्राय जादोंमोन। दिनै 11 नभेम्बर 2021 दिनैनि सानखालि भारतीय आर्मी रौनिया हान्जाया अपारेशन बटबना स्किमनिफ्राय फातखिजुलि गोजौ फरायसालिनि सा 30 फरायसाफोरनो साइकेल राननानै होदों। फातखिजुलि गोजौ फरायसालियाव फरायनाय जाय फरायसाफोरा गोरिब आरो न'निफ्राय फरायसालिसिम फैनायाव जायफोर फरायसाफोरनिया गोजान जायो बैफोरबायदि फरायसा फरायसुलि बिथांमोननो बे साइकेलखौ राननानै होनाय जादों। मख'नो नांगोनदि दिनैनि साइकेल राननाय हाबाफारियाव बाहागो लादोंमोन भारतीय आर्मीनि मेजर अंकित सिंह बानी बिथाङा। लोगोसेनो बाहागो लाबावदोंमोन दारांगा मेलानि आउटपस्टनि सामलायगिरि गपाल दले आरो फातखिजुलि फरायसालिनि सामलाय आफादनि लेङाइ आफादगिरि दकेन हेम्ब्रम, गाहाय फोरोंगिरि मिशेल बसुमतारी लोगोसे आयदा फोरोंगिरि बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दानिया गुबुन खौराङाव फैदो। ट्राइबेलफोरनि रैखाथि, थामोनथा आरो जेंनाफोरखौ बोस्रांनो रायजो सोरखारनिसिम सिसिट'आया दाबि दैखांदों। मख'नो नांगोनदि आसामनि गासै मोन 22 समाजारि आरो फरायसा आफादजों दाजानाय मोनसे जुथाइ आफाद सिसिट'आया मैया आसामनि थागिबि ट्राइबेल हारिफोरनि जेंना जेंसि, रैखाथि, थामोनथा आरो इयुन आयदानि सायाव गोनांथारै मोनसे मेल जुथुमनाय जादोंमोन। मख'नो नांगोनदि बे सावरायमेलनि गेजेरजों सिसिट'आया मोनसे गोख्रों थांखिखौ लायो जेराव आसाम केबिनेटआ दासान्दि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक ओनसोलफोरखौ फोजोबस्रांनो मोनसे थांखि लानायनि सायाव गोख्रों गसंथिनो थाखाय बे थांखिखौ लानाय जायो। बेजों लोगोसेनो सिसिट'आया फैगौ 22 नभेम्बर खालि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि गोहोम गोग्लैनाय मोनफ्रोमबो जिल्लाफोराव एबा जिल्ला बेंगिरिनि मावखुलि आरो महकुमा बेंगिरि मावखुलिनि लांगोनायाव धरना हाबाफारिबो लानाय जादों। मख'नो नांगोनदि ट्राइबेलफोरनि जेंना आयदाखौ लानानै सावरायनाय बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे रायजोनि गुबुन गुबुन समाजारि आरो माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। करिमगन्ज जिल्लायाव दिनै मोनसे गिख्रंथाव जाथाय जानानै थांदों। जाथायनि बागै मिन्थिनो मोननाय बायदिब्ला दिनै फुंबिलिनि 8 रिंगासो समावनो करिमगन्ज आरो त्रिपुरा माहारियारि राजा लामायाव गंसे अट' आरो ट्राकनि गेजेराव हरखाबैनो सौग्रावलायनाय जाथाय जादों आरो बे सौग्रावनाय जाथायाव सा 9 सुबुंफोरा जायगायावनो जिउ खोमानो गोनां जायो आरो गुबुन सासेया गोब्राबैनो जोखोम जायो होनना मिन्थिनो हानाय जादों। गुबुन फारसेथिं पुलिसआ सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला बे जाथायाव अट'आव गाखोनाय बांसिन सुबुंफोरानो जिउ गोमादों आरो बे जाथायखौ खालामनानै ट्राकनि सालायगिरिया गुबुन जायगायाव खारलाङो होनना मिन्थिनो हानाय जादों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। क'क्राझाराव सानै दुथां सुबुंखौ पुलिसआ खानो हादों। खौरांनिफ्राय मिन्थिनो हानाय बायदिब्ला सासे हिनजावसाखौ मोजां मोनफ्लानायनि फाव खालामनानै लांखारनो नाजादोंमोन बे सानै दुथां सुबुङा। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला धुबुरी जिल्लानि गौरीपुरनिफ्राय सानै सुबुङा क'क्राझाराव फैनानै मबाइल फननि गेजेरजों सासे हिनजावसाखौ गौरीपुरसिम लांनो थाखाय जर-जुलुम खालामदोंमोन होनना मिन्थिनो हानाय जादों। उनाव जायगानि सुबुंफोरा बिसोर सानै सुबुंफोरनि आखुखौ नुनानै हमो आरो पुलिसनो खौरां हरो। उनाव पुलिसआ जाथायथिलियाव फैनानै क'क्राझार डेली मार्केटनिफ्राय बिसोर सानै सुबुंखौ क'क्राझार पुलिसआ थानायाव लानानै थाङो। खाजानाय सानै सुबुंखौ धुबुरी जिल्लानि गौरीपुरनि जाहिर हुसेन आरो साकिर खान होननानै मिन्थिनो हानाय जादों आरो लांखारजानो नागिरनाय बे हिनजावसाखौ सासे बर' सिख्लामोन होनना मिन्थिनो हानायबो जादों। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। बाक्सा जिल्लानि तामुलपुर खख्लाबारियाव दिनै सोरखारि माइरं होग्रा एजेन्टनि हेंथायै साखाथि गामिनि रायजोफोरा खुद्रिसारनाय दिन्थिदों। मिन्थिनो हानाय बायदिब्ला लकडाउन सोलिबाय थानाय समाव सोरखारनि सफैनाय माइरंखौ होयै आरो नखरसेयाव साब्रै साबानि बारा मानसि दंबाबो सानै एबा सासेनोल' माइरं होनायनि अजद दैखांनायनि अनगायैबो माइरं एजेन्टखौ सोलायनो नांगौ होननानै गोख्रों दाबि दैखांनायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थांनाय मंगलबारखालि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव लोगो हमहैदों। रायखांनो नांगोनदि सोलिफु बोसोरनि थांनाय मे दानाव आसामनि गिबि मन्त्रि बिबान रुजुनायनि उनाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थामथि खेब हादरनि गाहाय मन्त्रिखौ लोगो हमनानै सावरायलायदों। हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमहैखांनायनि उनाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथियो दि हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिखौ लोगो हमहैनानै आथिखालाव रायजोनि राजखान्थियारि थासारिजों लोगोसे थांनाय उफ्रा बिसायख'थियाव देरहासारनो हानायनि सोमोन्दैबो बिथाङा सावरायलायदों होनना फोरमायथियो। दिनैनि खौरांफोरा बेखिनियानोसै।